जानाला जाया आङो दालि गेसाव नोंसा नोम्फानि 5 स्टार हटेल जाना लादों नामा नोङो सानफ्रामबो बेखौनो जानो बाबाय आङो एसेथ' बेलेग जाहोदोलै आइसना जेलनिफ्राय गसिगोन नोङो बे बाथ्राया जोंनिसिमल' थागोन आयु आबौ सना आं खुसियानो हालाहाय आयं सना मामाया आगै मोनबायना आबौ आंनि एमो जोंहा फिसाजो नङा फिसालासो मोनदों नोंल' मोजां जाग्रोदो बरसा इनि नोंसोर माब्लाबाबो मिथिनाय नङा नोंसिना जे सासे फिसाजोबो दङमोन बरसा आंथ' जोंनि फिसाजोनि नामखौबो सानखाबाय दा इमिनि इ बरसानि सा इसा